मानोना बर' माहारिनि सासे गेदेमा फुटबलार बिथांनि मुसुखा बेखेवनायाव आं बाहागो लानो खाबु मोनदों। बेनि थाखायनो आङो बानजायगिरिफोरनो फिन खेबसे साबायखर बावदों। गुबैयै जोङो गोबाव समाव बर' माहारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बिजिरनानै नायबोदों आरो बेवहाय बबे आयदायाव बबे बिषयाव स्पेसियली बर' मानसिफ्रा एक्सपार्ट बर' मानसिफोरनियाव बेनि सायाव एसे पटेंशियल एबा जोंनाव माखासे मोनसे केपासिटि थायो, बे आयदाफोरखौ जोङो फारियै सायख'नानै बरनदों। आरो बे हिसाबै फुटबला ओरैबायदि मोनसे आयदा जेरावनोखि जोंनि हारिनि मानसिफ्रा बेखौ जोबोद मोजाङैनो लानो हायो। मोनसे गेलेनायनि आयदा हिसाबैनो जा, केरियार हिसाबैनो जा, एबा जोंनि माहारिखौ जौगाहोनो थाखाय मुंदांखा खालामनो थाखाय मोनसे आयदा हिसाबैनो जा, जों बेखौ लानो हायो। आरो जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिम नेशनेल टीम, रिजनेल टीम, गुबुन टीमाव एबा ओरैनोबो जोंनि बर' गामिफ्राव फुटबलखौ जोंनि गथ'फ्रा, जोंनि लाइमोनफ्रा गेलेयो, जोंबो गेलेदों। आरो जेरैबायदि कालचाराव बर' माहारिया जोबोद एक्सपार्ट, रिच, फारसेथिं रिचबो आरो एक्सपार्टबो। जोंनि बर' लाइमोनफोरखौ जायखिजाया मोसानाय बायदिसिना कालचारेल एक्टिभिटियाव गोबां फोरोंलायनो गोनां जाया। एफा एनै फोरोंबानो बिसोरो जोबोद गावसोरनि पारफरमेन्सखौ मोजां होनो हायो। थिग बेबायदिनो स्पर्ट्सआवबो गासैबो स्पर्ट्सआवनो जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लानानै दङ। नाथाय माखासेया फिजिकेल फिटनेस गुबुन जाहोनाव जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव साक्सेस जानो हायाखै। आरो बेनि आरोबाव मोनसे जाहोना जाबाय मोजाङै कचिं एबा ट्रेनिं होनाय। बे कचिं आरो ट्रेनिंखौ जोङो नांगौ बायदि होनो हायाखै। बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा मोजां प्लेटफर्म, मोजां फेसिलिटिस, मोजां कचिं एबा ट्रेनिं होनो हायैनि थाखाय बिथांमोना नांगौ बायदि जायगायाव सहैनो हायाखै। दा बे जोंहा सम फैदों, नैबे समाव जोङो बे बिथिंखौ जोङो नोजोर होनो हानाय मोनसे जोंनियाव खाबु फैदों। दा बेनिखायनो जोंबो बे सुजुगखौ लानो सानदों। दा बेखौ जोङो रुट लेभेलनिफ्रायनो खामानिखौ जागायनांगोन। नाथाय एसे गोजौ लेभेलावबो जोङो मानसिखौ प्रडाक्ट खालामनांगोन। दा बेखौनो नोजोर बोनानै गुबुन एजेन्डा लाफानानै ISPL फुटबल मेचफोरखौ खुंनाय जादों। आरो बेजों लोगोसे आङो डिपार्टमेन्टजों सावरायबाय थादों जे देग्लाय बोसोराव हास्लाबाबाबो देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनानै खमसे खम गंबा माने फुटबल एकाडेमि जों गायसननो थाखाय बड'लेण्डआव जोङो साननाय जादों। देग्लायनिफ्राय जास्ट सुरु खालामगोन। आरो बेखौ लानानै नेशनेल जोंहा जि फुटबल फेडारेसन दङ, बे लेभेलाव रायज्लायबाय थानाय जादों। आरो बिनिनो चेयारमेन बिथाङा जोंनि क्लजिं सेरेमनियाव बिथाङाबो प्रेसिडेन्टआ कल्यान सुप्रिया बिथाङा फैगोन। आरो मैया मोनायाव जोंनि मोनसे टीम थांनानै भुबनेश्वराव रायज्लायनाय जादों। भुबनेश्वराव आन्डार 17 फुटबल वर्ल्ड काप सोलिगासिनो दङ हिन्जावसाफोरनि। दा बेवहाय सावरायनायाव बिथाङा जोंखौ गासैबो बिथिंनिफ्राय सापर्ट खालामगोन होननानै बुंदों। दा बेखौनो नोजोर बोनानै गुबुन एजेन्सिसफोरजोंबो रायज्लायनाय जादों जे जोङो वर्ल्डनि बेस्ट अफ द बेस्ट कान्ट्रिसफ्राव मोननैसो एक्सचेन्ज प्रग्राम एबा कचिं खालामनो हानाय, बा जोंनि गथ'फोरखौ एसे कर्स लानो हानाय, ट्रेनिं लानो हानाय बेबस्था खालामनो थाखाय आं सानदों एनादार 1 or 2 इयार्सनि गेजेराव बे गासैबो स्ट्रिमलाइन जागोन। आरो देग्लाय बोसोराव जोंनि MLA फोरनि गेजेरजों जोङो गोबां स्टेडियाम मोननो हागोन। बे स्टेडियामखिनिखौ जोबोद क्वालिटिनि स्टेडियाम जों लुफुंनांगोन। आरो क'क्राझारा जोंनि मोनसे डेस्टिनेसन। आङो KDSA खावलायनो सानदों जे जिहेतु गुबुन जायगायाव हा दंबावो होननानै मिथिदों, दा बै केम्पासखौ डेभेलप खालामनो नाजानांगोन। आरो नैबे केम्पासआ एसे फिसा जाबाय, हयथ' फैगौ समाव कलेजनोबो बेखौ नांगोन। आरो कलेजआ जुदि इउनिभार्सिटिया बैयाव शिफ्ट जालाङोबा बेवहाय हयथ' बोरै जागोन बे उननि बाथ्रा। दा जायखिजाया मोनसे क्वालिटि मोजां इनडोर स्टेडियाम आरो मोनसे फुल फ्लेजेड स्टेडियाम जोंनो गोनां जादों।
दा बेखौ जाहाथे KDSA-निफ्राय नंगौ नैबे जोंहा एसे जारिमिनजों लिंक दङ दा बेखौ बेबायदिनो दोननानै जोङो मडार्न फेसिलिटिफोरखौ होनो हानाय मोनसे स्टेडियामनि थाखाय केम्पासनि थाखाय जोङो सिन्था खालामनाया मोजांसै आं बेखौ खावलायदों आरो क'क्राझाराव जोंहा मोनसे क्रिकेट स्टेडियामनिबो प्रप'जेल दङ जोङो जास्ट हाखौ होनांगो आसाम क्रिकेट एस'सिएशना बेखौ बानायनानै होगोन आरो रिसेन्टलि मोननै लं टेनिस कर्टबो आं बानायनो थांगासिनो दङ बेखौ कालचारेल कमप्लेक्सआवनो जों बानायनो सानगासिनो दङ लं टेनिस कर्टखौ दा ओंखायनो क'क्राझार शुड बि ए प्लेस अफ हेपेनिं बेवहाय गुबुन गुबुन प्रग्रामफोर कन्टिनिउ जाबाय थानांगोन होमबासो परिबेस टु कल'नि हबो माने परिबेसा सोलायगोन नङाबा आगोलनि जि मानसिफोरनि मोनसे नाम क'क्राझार होनबाथाय भायलेन्स बायदिसिना बेनिफ्राय जुदि फ्रि खालामनांगौबा बेवहाय कन्टिनिउ माबा नङा माबा प्रग्राम सोलिबाय थानांगोन ओंखायनो थांनाय बोसोराव जोङो 100 लेंगुवेजेस पइन्ट मिट खालामदों बेखौ देग्लाय जोङो लिटारेरि फेस्टिभेल हिसाबै खालामनो सानदों दा गोबां खामानि मावनो गोनां दङ दा स्पेसियेलि KDSA वान अफ दि ओल्डेस्ट मोनसे एस'सिएसन हिसाबै आं खावलायदों जे KDSA-नि दैदेनगिरि बिथांमोना जोंहा एसे एक्टिभलि खामानिखौ मावबाय थायोबा जों गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि हायो जों हेल्पखौ होबाय थागोन बेखौनो आं खावलायनानै फिन खेबसेबाव बिनियन ब्रह्म बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आरो बाहागो लागिरि बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय सानैजों थुलुंगा गोनां बिबुंथि लाखिनो थाखाय दानिया